हेलौ लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय एसे इन्टारेस्ट जागोन आरो ना आं दिनै माने जोंनि सेसा हाजो खर'आव फैदों दायो पिकनिक जानो बे पिकनिक जानायाव नै दासो सफैदों आं गारि लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेयाव आं बर्तमान दा गारि सायाव दंथ'यो गारि सायाव थानानै दसे भिडिअ लानोसै साननानै आङो भिडिअ मोनसे लाबोलायबाय लोगोफोरा आंनि भिडिअखौ सापर्ट खालामलायदो ओमफ्राय सापर्ट खालामथारा रायजो राजाफोरा लोगोफोरा एसे शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर गोदान दंब्ला ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय आं दा बिनि माखासे हाजोफोरखौ आं देखायना होनोसै माने हाजोआवबो माने बिफां लाइफांफ्राबो खम जाजोब्बाय नालाय ओमफ्राय एसे खमसै बेफोरबायदियावनो मैदेरफोराबो माने थानो हाला जानानै माने जानाय लोंनाय थानाय बिसिनाबो एसे खम जासैना माने हाग्रा बारिया खम जाबाय नालाय दानस्रांजोब्बाय फुरा खेथि खालामजोबसै दाना एसे खम हाग्रा जाबाय नालाय बिसोरबो जोंनि गामि फारसे माइ जालाबायनोसो थांनाय नुनो मोनदों आरो साननैसो सिगां दाख्लैबो मैदेर थांलाबायनाय बिराद जादोंमोन ना ओमफ्राय दा बर्थमान आं बेयाव दा दंफैयो सेसा खर'आवनो दंफैयो नालाय हाजोआव दंफैखायो आङो बेयाव आं दा ओमफ्राय एसे देखायना होनोसै लोगोफोरनो ओमफ्राय लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय सापर्ट खालामलायबाय थादो बिदिनो आङो भिडिअखौ गोबावजोंबाबो लाबोगोन नाथाय आङो खामानिनि बेस्थ'नि थाखाय माखासे समाव भिडिअफोरखौ थाब होनो हाया जायो आरो ना दे लोगोफोर दायो आङो देखायनोसै बे हाजोफोरखौ एसे साफायला हरसां आरो फुजोबबाय र' हाजोफोरखौ नायदो नै एकदमबारे हाजोआ थिला जाजोब्बाय हाजोफोरा नै नायलाय माबाफ्रानो हाग्राफ्रानो खमसै नायदो नै बेनिफ्राय ओरै नै बे जराव जादों आरो ना ओमफ्राय एसे देखायना होनोसै हाग्राफ्रानो गैला नै थिला जाजोब्बाय हाजोफ्रा नायलाय नै ओइथिंबो नाय नै हाग्राफ्रा खमसै बिफां लाइफांफ्रानो खमसैमोन हाजो साया नायबा नुगोन आरो ना हाजोआबो एसे बारा गोजौ नंला गाहायसै सिङावथ' हाबहैनाय जायासै आङो ओमफ्राय सिङाव जों जाहैयासै नालाय ओमफ्राय सिङाव हाबहैयासै दा एसे खाथिनिफ्रायनो साफायबाय आं माने बेयावनो पिकनिक जाग्रा नै बिराद मानसिफोरबो जाफैखायो नालाय नुजोबो आरो Halo? Oh, hablang yung video mo? Mabe? Kaya na, kung yung nagilagawa mo. Ito ba ulit?